खुलुमबाय लोगोफोर, आंनि चाम्पा ब्लगआव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, माबोरै दं नोंसोरो? आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ लोगोफोर। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर। नोंसोरो बे भिडिअखौ नुखादों नै, गथ'आ दिनै उल्था जोनोम जादों। दिनै मानि थाखाय उल्था गथ' जोनोम जायो एबा मानि थाखायहाय गोरबोआवहाय उल्था थायो लोगोफोर, आं बिनि बारै एसे खोन्थालांनोसै। आरो उल्था थायोब्ला जोङो मा खालामनो गोनां आरो जों मा राहा लानांगौ बेखौ आं खोन्थालांगोन लोगोफोर। दिनै बियो नर्माल जानो हायो ना हाया बिनि बारै आं रायलायगोन लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलां। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर। गोदान नायगिरिब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बेल आइकनाव थुनानै होदो लोगोफोर। दिनै उल्था जोनोम जादों होनोब्ला गथ'आ दिनै गोरबोआव थानाय समाव उल्था थायो होनोब्ला आथिङा गाहायाव खर'आ गोजौआव जायो उदैयाव लोगोफोर। बे फिसाख'आवहाय खर'आ गोजौआव थायो, आथिङा गाहायाव थायो लोगोफोर, बेफोरबायदि जायो। ओमफ्रायहाय बियो हामनो थाखाय बिराद खस्थ' जायो। फ्रायानो नर्माल हामा लोगोफोर। जोङो बेखौ नर्मालबो जोङो कसिस खालामनो नाङा। नाथाय मा खालामनो, जोंनि हस्पिटालाव बेफोरबायदिनो गोबां फैयो लोगोफोर। दिनैहाय बिसोरो हस्पिटालावबो खनसेबो थाङा आरो चेकआपआवबो फैया लोगोफोर। दिनैहाय बे हामनायनि सिगां हस्पिटाल फिसाफोरावहाय जुदि चेकआपआव फैयोब्लाबो मोनथियो लोगोफोर दिनै गथ'आ उल्था नंगौना नङा बेफोरखौहाय। दिनै सन'ग्राफि खालामनो थाखाय जुदि थाखा फैसानि प्रब्लेमब्लाबो बिदि फिसा हस्पिटालफोरावनो जोङो मोनथिनो मोनो। बेफोरबायदिखौबो खालामनानै लाया लोगोफोर। दिनै नाय, बेफोरबायदिया माने अनेक जाहोननि थाखाय जायो लोगोफोर। खायफानिया सासेनि बारा टुइन्स प्रेगनेन्सिब्लाबो गथ'आ उल्था थानो हागौ सासेया, एबा सानैबो हयथ' उल्थाबो जानो हागौ। बेफोरबायदि जायो हयथ' मालाबा समावहाय सानैबो खर'आ नर्मालब्ला खर'आ गाहायाव जाखायो लोगोफोर। नाथाय जेब्ला समावहाय गथ'आ फार्स्टआवहाय उल्था होनानै जोङो सन'ग्राफियाव मोनथियोब्ला जोङो 18 to 20 उइक्सनि टाइमावहाय जोङो बिनिफ्राय जोङो सन'ग्राफि खालामनो हायो लोगोफोर। 18 सप्तानिफ्राय 20 सप्तासिमनि गेजेरावनो जोङो गथ'खौहाय जोङो सन'ग्राफि खालामनो हायो। जों बिमाफ्रा सन'ग्राफि खालामजानो हायो। गथ'आ जोङो माबोरै दं जों बेखौ मोनथिनो हायो लोगोफोर। ओमफ्राय बेफोरबायदि गथ'आ उल्थाब्लाबो लोगोफोर दिनैहाय गोबां बिमाफोरनावहाय नर्माल पजिसनाव थाफिनो। जोङो बेखौ गिनो गोनां गैया लोगोफोर। दिनै सोरबा सोरबाया खनसेल' सन'ग्राफि खालामनानै थांनानैहाय गथ'आ उल्था होननानै गियो। नाथाय गिनो नाङा लोगोफोर। दिनै गोबां बिमाफोरनि उल्था थानाय गथ'आ दिनै नर्माल पजिसनाव फैफिनो। हामनायनि सिगां 36 एबा 37 उइक्सआव बियो गिदिंफिनो। नाथाय सोरनिबा बायदिया बियो फिक्स थायो, बियो गिदिंफिना। नाथाय बेखौ जोङो एमारजेन्सि जेब्ला हामनायनि सम जायो बिनि सिगांनो एबा बिनि हामनाय टाइमावनो जोङो लोगो लोगो सिजारिं खालामनांगौ जायो। नाथाय खायफाया जायफ्रानाखि हम डिलिभारि जायो, न'आवनो डिलिभारि जायो, बेफोरनि थाखाय आं बुंदों लोगोफोर। दिनै दासिमहालागै जोंनि बर'फ्रा फ्राय बिमाफ्रा दिनै मोनथिया सन'ग्राफिफोरखौ आरो चेकआपआव फैया लोगोफोर। बेफोरबायदि जायो। बिनि थाखाय आं रायज्लायबावनोसै लोगोफोर। आङो बार बार बुंनो गोसो जायो बेफोरबायदि बिमाफोरखौ लोगोफोर। दिनै आरोबाव नै जोंनि हस्पिटालावबो बेफोरबायदिनो जाफैबावदों लोगोफोर। दिनै ब्लाड टेस्ट रिपर्ट गैया। दिनैहाय न'आवनो गथ'फ्रा साब्रैबो न'आवनो हामजोबखानायखाय दिनै आरो बियो सानबावदोंदि गावगा बेखौबो न'आवनो हामगोन होननानै। नाथाय आनलाखि लोगोफोर, दिनै बिनि 5 नाम्बार गथ'आ दिनै उल्था। नुबाय लोगोफोर नोंसोरो बेसेबां खस्थ' जायो नै भिडिअखौहाय। दिनै आं नोंसोरनो देखायदों। दिनै बेखौ ब्लार खालामदों लोगोफोर। माने बेखौहाय डाइरेक्टलि होनो हाया लोगोफोर। बेफोरबायदिनो माब्लाबा समावहाय बिदिनो फिसाख'आ जुदि मोजां सेप नङाब्लाबो मालाबा समाव बेफोरबायदि फिक्स उल्था थायो। गथ'फ्रा खर'आ गोजौआव, आथिङा गाहायाव एबा थाफ्लिफ्रा गाहायाव बेफोरबायदि जायो। आरो बेजों लोगोसे खायफानिया सिङाव जुदि फाइब्रइड टिउमार फाइब्रइडफोर थायोब्लाबो गथ'फ्रा बेफोरबायदि फिक्स गिदिंनो हाया जायो लोगोफोर। बेफोरबायदि जायो, उल्था जोनोम होनांगौ जायो। ओमफ्राय बिमाफ्रा एबा इमिडियेट सिजारिं खालामनो गोनां लोगोफोर। आरो गोबां बिमाफ्रानो नै बेजों लोगोसे दिनै जाय बिमाया हामफैदोंमोन नैबे, बेहा थैयाबो बिराद खम लोगोफोर। नाय दिनैहाय आयरन, केलसियाम, फलिक एसिड बेफोरखौ जायाब्ला मा जायो, बिमाफ्रा बेसेबां सिरियास जायो नै। थेवब्लाबो दिनै लाखि बे बिमाया दिनै मोजाङै मोजां बियो हामबाय। हामनानै बियो नै गथ'आबो थिगैनो दङ लोगोफोर। दिनै दाख्लैबो आं होखादोंमोन लोगोफोर। बेफोरबायदिनो जायो। बिनि थाखायनो जोङो गैयालाबो जोङो हस्पिटाल फिसाफ्रावबो फैनो गोनां। फैनानै जोङो चेकआप खालामनो गोनां। होमब्लासो जोङो मोनथिगोन गथ'फ्रा मा पजिसनाव दं
एबा फिटल हार्ट साउन्डफ्रा मोजां नंगौना नङा, गथ'फ्रा मोजां मावदोंना मावाखै, उदै सिङावहाय माबाफोर एबनर्मेल जादों नामा होननानै जोङो चेकआपआव फैबाय थानांगौ लोगोफोर। फिसा हस्पिटालफ्रावब्लाबो दिनैहाय खनसेबो फैथाराब्ला माबोरै मोनथिनो जेब्ला हामनायनि सम, होमब्ला दिनै बेफोरबायदि आरो बिनि गार्जेना बेहाय न'आव गैबावा लोगोफोर, दिनै बाहेरायावसो थायो। एफाबां गथ'फोरखौ गालांनानै दिनै बिमा हारसिङैनो बेफोरबायदि गथ' सारि फैनांगौआ सहस नङा लोगोफोर। बिनि थाखायनो माने गाव गावबो हुसियार जानांगौ। गथ' लानांगौ समावहाय, गथ' लाखांनायनि उनावहाय जों मा खालामनांगौ, हस्पिटालाव थांनांगौ ना थांनाङा, बिमाफ्रा बिराद हुसियार जानांगौ, हस्पिटालाव फैनांगौ। आरो प्रेसारफ्राबो बेफोरबायदिनो, प्रेसारफोरखौ जोङो रेगुलार चेक खालामनांगौ। बिदिनो अजनफोरखौबो गथ'आ देरदोंना देराखै, आंनि गथ'आ देरदोंना देराखै बेफोरखौ मोनथियो। मैगं गोथां हारिफोरखौबो जोङो जानो गोनां, ना बेदरल' भिटामिन नङा लोगोफोर। जोङो ग्रिन लिफि भेजिटेबोलफोरखौ जानांगौ, भिटामिनफोरखौ जानांगौ, जोङो डाबल जानो गोनां लोगोफोर। दिनै नुबाय नैबे बेसेबां खस्थ' जादोंमोन, दा लोगोफोर दा बे गथ'आ मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय। बेफोरबायदि उल्था जोनोम जानाय गथ'फ्रा माब्लाबा समावहाय नोरजिया जानानै थायो। आथिं आखाइफ्रा बेफोरबायदि बोनाय समावहाय मालाबाफोर हयथ' फ्रेक्चारफोर एबा बायनोबो हागौ एबा लोरिनोबो हागौ, बेफोरबायदि जायो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बे उथुमायफ्रा, नारिफ्रा जुदि नारदाब्लेनानै जुदि खस्थ' मोनदोंब्ला हयथ' ब्रेनफ्रा खावसेफोर डेमेज जानो हागौ। बेफोरबायदि आघात जानानै थायो लोगोफोर। बिनि थाखायनो जोङो न'आव मालाबाबो ट्राइ खालामनो नाङा। बेफोरबायदिखौहाय जोङो स्टप खालामनो गोनां, जों हस्पिटालाव फैनो गोनां। बिनिखायनो आं गासैखौबो खावलायनाय जाबाय लोगोफोर, जाहाथे बयबो हस्पिटालाव फैयो आरो डिलिभारि जाफैयो लोगोफोर। नाय बेफोरबायदिनो ओंगाला प्रब्लेम जानानैहाय दिनै बिमाफ्राबो खस्थ', फिसाफ्राबो खस्थ' जागोन लोगोफोर। हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।